साना हनै माबायदि नुजादों दुब्लिबारियाव ओइ नों उन्दुबाय थानाया नै आंहा सान नुलायलायदो दुब्लिबारियाव इसां मोजां नोंलाय मानो दाबो उन्दुबाय थायो सानखौ नाय आइलाय साना एसां मोजां दुब्लिनिफ्राय नाय आं माबादि दंफायो नै नाहर गुड मर्निं लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं नोंथांखौ बे फुंबिलि सान गोरलैयाव ओंखारनायजों बरायदों आरो जायफ्रा बिसिनायावनो दङ नोंथांमोना थाबनो सिखारदो हामा गोबाव उन्दुनो फेन दोङो एसि दोङो होननानै बारा गोबाव उन्दुनाय एसि लानानै बहुद हाइ प्रेसार स्ट्रक जासोदों गरम नालाय गरमखौबो मोदोमनिफ्राय गुदुंखौ ओंखारनो हो गोलोमदै ओंखारनो हो अब्लानिया स्ट्रक जानायनि माबा मोनसे जानायनि सम्भाबना थाया माखासेया एसियाव थाबाय बाहेरायाव ओंखारबाय लोगो लोगोनो मा जादों स्ट्रक जादों साबधान नुवाखै मानसिफ्रा फुङाव माबायदि खामानि मावफैदों नै नोंहा उन्दुबाय थायोसो